Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, Phaylaw Basumatary. रायजोफोर गुब्ला फैफिननाय जाबाय आरो नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। गासैबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं। गासैबो मोजाङैनो थानाया गाहाम। नै दा आं नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों सासे कमेडियान दैमु ब्रह्म, क'क्राझार सेरफांगुरिनि। बिथाङा मेरला एलबामाव एक्टिं खालामबाय आरो बिथाङा नै दा गावहानो मोनसे चेनेल दं इउटिउबाव, दैमु दि क्रिएशन। बिथांनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, आंनिखौ खालामनाय लोगोसे। जायखिजाया दा आं बिथांखौ फन बुनो नागिरदों। मानसिया दंना गैया, ना माबा बेरायनोसो नांदों, ना कलेजावसो थांदों, एमएबो फरायदोंनो मानसिया, कलेजावबो थांनो हागौ। जायखिजाया आं नाजानोसै बिथांखौ फन बुनायनि दै। रिंदों हेलौ दैमु, बहा दं? लोमजादों? दे ओंखाम जानो हायि जालायदों नामा? जानो हायि जायाखै, कलेजसो थांनो हायाखै। अ, कलेजाव थांनो हायाखै? नोंना फरायनाया बेसेबां मोनखोलै? एमए खालामगासिनो दं दा। एमए लास्ट? लास्ट नङा, फार्स्ट इयारसो। फार्स्ट इयार? औ। आच्छा, माबा दैमु, नोंखौथ' आङो लोगो मोनबाय एक्टिं खालामनायावनो। औ। मा मेथाइमोन लायो जों एक्टिं खालामनाया ज'हाय? माबामोन नामा आदा र', हेल'गां हाजोमोन नामाथाय? औ, हेल'गां हाजोनि फुजिबो दंमोन। औ औ। नोंथ' बिनि आवगायनो मेरला खालामखादों? खालामदों औ आदा। आच्छा, नोङो बेसे बैसोनिफ्राय एक्टिं खालामनाय? बैसोआथ' माबा मा होनो, क्लास जेनेबा हाइ स्कुलनिफ्राय ना एमइनिफ्राय? कलेजनिफ्राय 2018निफ्राय। 2018निफ्राय नों एक्टिं खालामदों? औ। फार्स्टआव नोङो मा खालामोमोन? फार्स्टआव बिदिनो, आंथ' फार्स्टआव लाइकि भिडिअसो बनायोमोन, ओमफ्राय बेनिफ्राय मा खालामोमोन? लाइकि भिडिअ, मोनसे लाइक एप होननाय मोनसे दंमोन। बेयावहाय बयबो मानसिफ्रानो माने भिडिअ खालामोमोन आरो मेथाइजों लोगोसे एक्टिं खालामोमोन। औ औ। बेयावनो खालामनानैहाय ओरै दादामानबा बङाइगावना, औ। बेजों जगाजग जानानै बे लेंहरदावनानै गायनायसै। ओमफ्राय बिनि उनाव जोंहाबो सर्ट भिडिअ दंमोन, सर्ट भिडिअ बानायबाय। ग्रुपनि सर्ट भिडिअ दं नालाय, ग्रुपनि मोनसे बानायग्रा। ओमफ्राय बिनिफ्राय बानायनानै उनावहाय नै सर्ट भिडिअजों आरो ओरै एलबाम गाबाय थानायजों आदा मैथायाबो नुबाय। बिनिफ्राय आदा मैथानावबो आरो फिल्म गायबाय। बिनिफ्राय आदा मैथानिफ्राय फैनानै आरो आंबो एक्सट्रा हारसिङै मोनसे प्रडाक्सन खुलिनानै आङो बेखौनो माबा खालामबाय आरो। दा नोङो इउटिउबाव होबाय थानाया? औ औ। आच्छा, नोङो गिबि एक्टिं खालामजेननाय फिल्मनि मुङा मा? माबा आदा, मा होनो, फिल्माथ' फार्स्टआवनो लेंहरनाया डुप्लिकेट पुलिसमोन आरो। ओमफ्राय बे डुप्लिकेट पुलिसा माने जायाखै आरो दिनैसिमबो। ओमफ्राय दा गिबि होनना बुंनो थाङोबा आर'नाइखौनो बुंनांसिगोन आरो। आर'नाइया गिबि आरो? औ औ। बे जाबाय फुल लेन्थनि सिनेमामोन? औ। गोलाव। डाइरेक्टरा सोरमोन? आदा मैथायानो, प्रबिन बर'। ओइ माबानि गहपुरनि? धेमाजिनि। औ। बापरे, गोजानथार। बेनि बेनि उनाव मा खालामखो आरो फिल्म? उनाव बिसम्बि। बिसम्बिया सोरनिमोन? बिसम्बिया आदा पंकज लाहारिनि। लिरनायाबो बिनिनोमोन? औ औ, डिरेक्सनाबो बेनो होदोंमोन आदायानो। प्रडिउसाराबो गावनोमोन? प्रडिउसारा गाव नङा, गुबुन? आदा धीराजमोन। अ, धीराज। औ। नोङो बिनि उनावहाय लेटेस्ट मा खालामदो, मा सिनेमा? बिनि उनावथ' खालामथ'वाखै, दा फिल्मा बे मोननैयानो सोलिथ'नानै दं आरो। बे गोलाव फिल्मा नोंना बे मोननै? औ। ओमफ्राय एलबामा? ओंखारगोन खोमा, डुप्लिकेटआ। डुप्लिकेटआबो ओंखारसिगोन? औ।
ओमफ्राय नोङो मा होनो नोङो खैथासो एलबामाव गाखो मालायनि गुबुननि आयो बेखौ हिसाब गैला दा आङो हिसाब गैला माने गोबां जाबाय आरो ना जाबायानो नोङो बे एलबामफोरनि गेजेराव बबे मेथाइआव नोङो बांसिन सुबिदा मोनदों एक्टिं खालामनो एक्टिं नोंनि रोंगौथिखौ देखायनो बबे मोनसे एलबामाव बांसिन सुबिदा मोनदों आब' माइदांस्रिनि लांदां सिग्रां एलबामाव लांदां सिग्रां लांदां बेवहाय मेन रला आंनोमोन आरो बेवहाय ओमफ्राय नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन आंजों गाफानाया नोंजों गाफानाया एक्टरा मा होनो दादा बिग्राय बसुमतारी बेनो करिय'ग्राफ खालामदोंमोन बिग्राय बसुमतारी बहानि बियो कासिकत्रानि चिरां डिस्ट्रिक्ट चिरांनि आच्छा बिग्रायाबो माने खालामसोयो आरो ना बेबो खालामो आच्छा जायखिजाया नोंखौ जि मानसिफोरा कमेडियावनो लांग्रोबाय ना फार्स्टआवनो माने नों कमेडि खालामबा मोजां मोनो आवगायथ' नों मोसायोसोमोन नङा होमबा दाथ' आं नोंनि सिख्लानि महरखौ नुवाखै माने नोङो कलेजनि समनिखौ नुवाखै एम ए नि समनिखौसो नुदों खिजानि बे समाव गिदिर खामोन नामा नोंलाय एसे कलेज बे समाव आं नोंखौ लोगो मोनाखै आं जि समाव लोगो मोनदों नोंखौ एसे गेदेरखायावनो लोगो मोनदों रोंबा रोंखाजोब्बाय माने नोंखौ रोंगौथिबो दंखायोना कमेडियाव ओमफ्राय कमेडियावनो राब दं नोंहा निस्सय नोंनि एक्टिंफोराव हमना मोनो आरो ओंखायनो नोंखौ कमेडियाव लाङो मानसिफोरा ट्रेजेडि खालामफेरदोंना फेराखै नोङो दङ बे आर'नायावनो दङ ट्रेजेडिबो खालामदो हा बेवहाय आर'नायाव दङ ट्रेजेडिया ओमफ्राय सर्ट भिडिअ'थ' दंखायोआनो सर्ट मुभियावथ' दंखायो ओमफ्राय नों जे नै दा दैमु प्रडाक्सन नोंनि निजा बे दैमु दि क्रिएसन नोंना साबसक्राइबारा बेसेबां जाखो नै दा 1 लाख बारबाय नों मासाव बेसेसो फैसा हाबो नोंनाव बेखौथ' एक्जेक्टलि बुंनो हाया खैबारसो मोनफेरखो बावबाय हिसाब गैला नोंहा लेटेस्ट साननैसोआव बेसेबां मोनफेरखो मोनदों ना बे साननैसोआव मोनदों बिदिनो ओरैनो अनुमान 10नि गोजौआव 10नि सायाव थांदों आरो बे माने मान्थलि 10सोआ हमजायो आरो ना माबाव हाबाबो भिडिअ होनायनि सायावसो नालाय नों भिडिअ होबाय थानांगौ ना नों भिडिअखौ बुरजा होबाथाय बुरजा हाबबाय आरो ओमफ्राय जुदि खम होबाथाय खम हाबगोन आरो एखमबा होआबा हाबनायबो नङा आरो ना माने होबाय थानो हायोब्ला मोजां आरोखि ने होनोबोथ' हाबाय थायाना दा कलेजखौ माबोरै होबाय थानो दा नोङो बिदि जाहैबाय आच्छा नोङो एम ए पास खालामनायनि उनाव मा खालामनो सानदों DLED लानोसै हा DLED लानोसै DLED BLED बेखौ लाखांनानै साख्रि नागिरनोसै आरो नायनोसै मा जायो नों एक्टिंखौ साख्रि मोनबा गारगोन नामाब्रा गारा दे लांफाबाय थागोन एक्टिंखौ गारनाङा नोंनि एक्टिंआ मोजां जायो मानसिफोरा नायना मोजां मोनो नोंनिया दा गामिया थानाय जोनोम गामिया मा होनदोंमोन आंनिया क'क्राझार सेरफांगुरि ओमफ्राय टाइटेल नोङो दैमु मा टाइटेल लिरोमोन दैमु ब्रह्म जायखिजाया दावगालांबाय थादो हारिमु जोंनि बर' हारिनि हारिमुनि थफ्लाखौ गिदिर खालामदो आरो उनावहाय मावलांबाय थादो कालसारावनो साख्रिबो नागिरदो बेनि गेजेरावनो आं मोनसे गिदिर सोंथि सोंनोसै बे जे आर्टिस्टफ्रा एक्टिं खालामो नै दा खायसेया थाइसे थाइनैयावनो थाङो खायसेया ओरैनोबो थाङो आरो खायसेनो प्रडिउसारा फैसा हरनो हाया
बिनि मानिखौ नों मा सानो माने माबोरै नोंखौ नङा गुबुन आर्टिस्टफोरनि सायावबो नों खोथाखौ बुं जे माबोरै सरकारा राहा होबा जों थांना थानो हागोन मा खालामब्ला जोंहा थांना थानायनि लामायाव फैगोन आर्टिस्टफोरा बिनि सोमोन्दै नोंबो आर्टिस्ट आंबो आर्टिस्ट नालाय बे गोब्राब दे गुबुनफ्रा होबाय फिननायखौ जायखिजाया जासिगोन बेनो माने सरकारा एसे सुबिदा होआबाथ' जोङो मोनजाखानाय नङा जेनेबा सरकारनि सुबिदा जाहैबाय मोनफ्रोमबो साब डिभिजनफोराव गंनै गंथाम सिनेमा हल बानायना होयोब्ला प्रडिउसारफोरा सिनेमाखौ बानायबाय थागोन औ प्रडिउसारफोरा सिनेमा बानायबाय थाबासो जों एक्टर एक्ट्रेसफोरा एक्टिं खालामनो चान्स मोनगोन नङा होमबा एक्टिं खालामबासो जों फैसा मोनगोन फैसा मोनबा जों थांना थाबाय जोबथारनायाव मोनसे सोंथि बे प्राइभेट बियो नोङो फिननाय होनोबा होदो होआबा मिनिनाल' थाबानो जाबाय औ नोङो बे एक्टिं खालामनायावनो सोरबा सेंग्राफोरजों मिलायलायनाय जाफेरबायना जाफेराखै गैथारा दे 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 होमब्ला नोंखौ मिनिहोबाय आङो लोमजानाय देहाफ्रा एसे नोंजों रायज्लायना आं एसे गोजोननाय मोनबाय आंबोथ' बोरायबाबो एसे सेंग्रा थिफुला मोनलायदां नोंजों रायज्लायनो दे होमबा जारौ दिनै जों सानैनि नायजाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे थेंक इउ औ दैमु होनबाथ' नोंथांमोननो खोन्थानो गोनां गैया क'क्राझार सेरफांगुरिनि कमेडि नै दा जाय सिम्पोलनि ओंखामखौ सेना जानो नागिरगासिनो दं बिथाङा जाबाय दैमु ब्रह्म क'क्राझार सेरफांगुरिनि दा बिब्दिनो आं लाबोबाय थागोन आर्टिस्टफोरखौ मात्र नोंथांमोना मोनसेल' खामानि माव बे जाहैबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेलखौ टिं दाम आरो लोगोसे बे आंनि चेनेलनि फिल्मफोरखौ गुबुननोबो शेयार खालाम दे बिदिब्ला दोनथ'नोसै जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि